बे समाव मोनसे गिदिर खौरां थांनाय हरनि समाव पुलिसा हमनाय दावराय देख्रेब नार्जारी आरो बिक्रम दैमारिनि हेंथायै गोबां केस जाबसिनबाय। नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां कक्राझार पुलिस बिफाना बिसोर सानैनि हेंथायै जाबसिननाय केसफोरखौ फोसावबाय। केसफोरानो जादों सेक्सन 120B, 121/121A, 122/124A, IPC Unlawful Activities Prevention Act नि जोहै सेक्सन 16/17/18/18A, 18B/19/20/21 लोगोसे IT Act सेक्सन 66। मख'नो गोनांदि थांनाय हरनि समाव कक्राझार पुलिसा माखासे जाथायाव लोब्बा थानायनि सन्देहजों दावराव देख्रेब नार्जारी आरो बिक्रम दैमारिखौ हमनानै थानायाव लाबोदों। नाथाय बिसोर सानैखौ मा दायाव हमनाय जादों बेनि गुबै जाहोनखौ मिथिनाय जायाखैब्लाबो दायो पुलिसा रोखा फोरमायदों। दावराव देख्रेब नार्जारी आरो बिक्रम दैमारिनि सायाव आयेन बेरेखायै हाथियारखौ दोनथुमनायनि सोमोन्दोआव गोबां सेक्सननि केसफोरखौ जाबसिनदों। थारैनो नैबे गुफुर लेखा बिलाइयाव नोंथांमोना नुनो मोन्दों बिसोर सानैनि हेंथायै कक्राझार पुलिसा आयेनारि राहाजों गोबां सेक्सननि केस जाबसिनदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।